बेखौनो आं बुंदों राव रोंनायाथ' बर'नि गेजेराव गोबां जिल्लायावनो दङ जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेरजोंनो बै समाव सोमावसारनाय समाव बा जों हाबा मावबोनाय समावनो बेखौ जों रोखा रोखा जाबोदों मोन्थिबोदों बबे जिल्लायाव गोबां अनजिमानि राव रोंगौ रोङा बे जोंनो मोनथिखालायखायामोन दा समना फैबाय मोनसे मा जे जोङो काउन्सिल मोनफैबाय काउन्सिल मोननायनि उनावहाय जोङो दिनै रायजोनि थाखाय जौगानायनि खामानि मावनांसिगौ नाथाय सरकारा माखासे जाहोननि थाखाय रांखौ हरनो हायाखै बे हायैनि जाहोनखौथ' बुंनायानो जाहैबाय जे थांनाय बोथोराव बोसोरनिया जानोसै कर'ना भाइरास कभिड-19नि थाखाय बिश्व बा बुहुमनि रांखान्थि हालोदा जौख्लबदों आरो बिनि थाखायनो भारत हादरावबो रांखान्थि हालोदा बारा मोजां नङा आरो बुहुमनि रांखान्थि हालोदा जौख्लबनायलाय जोंनि भारत हादरनि रांखान्थियाबो गोहोम गोग्लैफैदों आरो बे गोहोम गोग्लैनायानो जोंनि आसाम रायजोआवबो दा गोहोम गोग्लैनायनि जाहोनाव थाब जोंनो रां हरनो गोसो दंब्लाबो हायाखै बेखौ जों बुजिबोदों बा मोन्थिबोदों दा अब्लाबो जोंना मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थाबैनो नैबे फेब्रुवारि दानाव रांखौ हगारगोन होननानै बुंदों हरगोन होनना बुंदों जोंनि काउन्सिलावहाय दा रांखौ मोनोबा मा मावगोन मा मावा बेथ' जोंहा माने माखासे बिथांखिफोर लानाय दंखायो बेनि थाखाय जोङो सरकारनोबो गथायना होखाबाय बिथांखिफोरखौ बेनि सायाव खालामो दा बाथ्राया जाहैबाय राव रोङै बर'फ्रा जोंनि बर' फिसाफोरनि राव रायजो जानानै दङ बिथांमोनाबो दिनै गोसो जाबाय बे रावखौ रोंनो थाखाय बुजिनो थाखाय मोन्थिनो थाखाय बेखौ लानानै बिथांमोनाबो रायलायदों बुंदों जोंखौ खावलायदों जे जोंनि रोंनायनि मोनसे खाबु खालामना होनांगौ खाबुआ बेखौनो खालामदेरनायखौ लुबैदों बिजोंखौ थिसननायनि आगोल नंथाराबाबो बर' राव सोलोंनायनि मोनसे सोलोंनायनि खाबु होनांगौ होननानै जों खावलायदों जों बुंदों बेयाथ' जोंनि आगोलावनो जोङो बुंनाय बायदि बर' थुनलाइ आफादाबो थांखि लाखानाय बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसाफोर खौसेथि बर' सुबुं आफाद जों रायज्लायबोबाय थाखानाय दा बे खाबुखौ जोङो होनो थाखाय जोङो रायज्लायगोन आरो जोङो थाबैनो बेखौ मा मावनो हायो बेनि थाखाय राव सोलोंनायनि थाखाय बर' रावखौ सोलोंनायनि थाखाय जों खामानि मावो बाथ्राया दा बे जोङो सरकारनि फारसे जोंनि खौसेथिखौ लाखिनानै जा नारसिननांगौ जोंनि दाबि माखासे आद्रा थानायखौ जाफुंहोनांगौनि बिबान थाबाय ओंखायनो दिनै बर' रावा जेराव आसामाव दुलाराय आसामाव बाहायजायाखै भाइरास जोंनि बर' रावा भारत संबिजितजों गनायथि मोननाय मोनसे रावसै ओंखायनो मालायाबो थांनानै थादों रावा गुबुननि रावखौबो जों हिंसा खालामा जोंखौबो हिंसा खालामनाङा जोंनि रावाबो दावगानांगौ मानोना दिनै बुंनो थाङोबा नर्थ इस्टआव बुंनो थाङोबा बर'आनो ट्राइबेलनि गेजेराव नाम्बार 1 बा बांसिन सुबुं अनजिमा थानाय हारि बे हारिनि रावा दिनै जि मोनसे मान मर्यादाखौ मोनबाय भारत संबिजितजों गनायथि मोनबाय बे रावा दुलाराय आसामाव बाहायजानांगौ जों बेखौ लुबैगोन आरो बे जोंनि दाबि थागोन खौसेथि बर' सुबुं आफादनि आरो जों हास्थायो बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिला बेखौ जोङो लुबैयो आरो बेजों लोगोसे फोरोंगिरिफोरखौ थिसननायनि जि खाबु बा दिनैहाय सोरबा रिटायारमेन्ट जालांबाय सोरबा थैबाय बे जि मोनसे गोमालांनाय बा जि मोनसे साख्रि मोननांगौनि खाबुफोर बेखौ जोङो आसाम सरकारा जों लुबैनाय बायदि जोंनि आफादखौ लुबैनाय बायदि बर' हारिया लुबैनाय बायदि जुदि मावना होयो जाबाय बुंनाय जेबो गैया नाथाय जोंनि नुनायाव एसे दुखुनांथाव बियो ओंखायनो जोङो सोमावसारनायनि बाथ्राखौ दा एसे एनै बुंनोबो गोनां जादों आरो गमामायैनो सुफुंना होनो नागिरथाराबा खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव बे मोनसे बिगरास मोनसे मुभमेन्टनि महरखौ लानो हागौ मानोना दिनैहाय कार्बि आंलंनि मोनसे जि हाजारि ट्राइबेल गनायथि मोननायनि बर'फोरखौहाय बेबो जाफुङाखै बे गोजाम दाबि आरो बे गोजाम दाबियानो दिनैसिम जाफुङाखै आरो फारसेथिंजाय दिनैहाय जोंनि राव थुनलाइनि जोंनि हारिमुनि जि बाथ्राफोर बुङो बेखौ सरकारा जेरैबायदि मावफुंना होनांगौ बिनि फारसेबो जोङो बारा गोसो होनाय नुवाखै बेबो मोनसे दाबिहाय NDP सारेन्डारनि आरो एक्स-बेल्टिफोरनि जि मोनसे रिहेबिलिटेसन खामानिबो दिनैसिम जाफुङाखै दा बेफोर गासै साख्रि बाख्रि मोननायखौनो बुं बबेबा जोंनि रावनि बाहायनो मोननाय मोननि बाथ्राखौ बुं जोंनि सोलोंथाइ बाथ्राखौ बुं गासैबो माबाफोरखौ लानानै जोङो सोमावसारनायनि लामायाव हयथ' थांनांनो हागौ जुदि सरकारा जोंनि दाबि दावाफोरखौ खोनासंनानै सम थानायावनो सुफुंनानै होआब्ला बेखौ जोङो रोखांनायनि उनाव नोंथांमोनजों जयै सागान होखांनायनि उनाव जे बिथाङा आख' फिन जेलाव थांफिनबाय बिथांनि सायाव नोंथांमोना मा नाजागोन उदां अख्राङाव लाबोनो थाखाय बेयो दुखुनांथाव बाथ्रा आं गिबियावनो दुखु मोननायखौ फोरमायो गुबैयैहाय रन्जन दैमारिया NDPनि सासे गायसनगिरि आफादगिरि बिथाङाबो बर' हारिनि थाखाय गावखौ बावसोमबोना हाबा मावबोदों नाथाय बाथ्राया जाहैबाय जोङो नंगौ थांनाय 2020 मायथाइयाव आरो 24 जानुवारियाव गोदान दिल्लीयाव भारत सरकारजों आरो बर'फोरनि
माहारि आफाद ड्राइभार फरायसा आफाद एनडिपिनि मोनब्रै हानजा आरो जों खौसेथि बर' सुबुं आफादा थामथि बर'नि गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन। बेवहाय रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय दिहुननानै लांनानै बिथांखौबो मुंसाइ होनाय जादों। जों सानदोंमोन मुंसाइ होहैलायनायसिम जेराव लांबाय बिथांखौ होमबा एक्सकिउस खालामबाय दायदसफोरनिफ्राय बिथाङा माने मोनसे बेरेखा जि मोनसे दाय होजानानै बेयो जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों बेनिफ्राय बिथाङा लामा मोनबाय होननानै जों फोथायदोंमोन। गमामायैनो नाथाय मा जाफैखो फैनानै जों नुबाय मा गोरोबथानि माखासे सान थांनायनि उनावनो बिथांखौ आरो जोबना दोनफिननाय जादों। बे दुखुनांथाव बाथ्रा। दा बाथ्राया जाहैबाय जोङो जाय आफादफ्रा जयै जोङो गोरोबथायाव सागान होदोंमोन दिनैसिम जोङो बे गोरोबथाफोरनो माने गोरोबथायाव सागान होगिरि आफादफोर आरो जोङो दैदेनगिरिफ्रा माब्लाबाबो ज' जानानै बिथांखौ जे सख'नांगौ बा गहोनांगौ जोबथेसालिनिफ्राय बे आयदायाव जोङो दिनैसिम जयै रायलायनायानो जायाखिसै दुखुनांथाव बाथ्रा। आरो दिनैसिम जोङो जायफ्रा बायह्रायाव दङ दैदेनगिरिफोर सागानगिरिफोर जोङो बुंनो थाङोबा दिल्लीयाव थांनानै हम मिनिस्टारानो जा प्राइम मिनिस्टारानो जा जों खावलायहैयाखै बुंहैयाखै जे बिथांखौ हगारनांगौ होननानै। दा बे दुखुनांथाव बाथ्रा जादों। ओंखायनो आं खावलायनो लुबैना बे थागोन थाबैनो जोङो जायफ्रा सागानगिरि बिथां प्रमद बर' जाय बिटिआरनि दिनैहाय गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांनि दैदेननायाव बा जोङो गासैबो जायफ्रा सागानगिरिमोन थांनानै खेबसे दिल्लीयाव थांनानै जोङो आं सानो न'खर बिफाननि मन्थ्रिखौ मोजाङै बुंहैयोबा प्राइम मिनिस्टारखौ जोङो खावलायहैयोबा राजखान्थिनि मोनसे दाबि बा जों नारसिननाय खालामहैयोबा माबा मोनसे लामा ओंखारगोन आंहा फोथायनाय दङ। बाथ्रा बेल' दा सिगनेटारि अर्गानाइजेसन हिसाबै दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिपिनि हान्जाफोर मोनब्रै आरो खौसेथि बर' सुबुं आफाद ज' जानानैबो रोंनायनि मोनसे खाबु खालामना होनांगौ। खाबुआ बेखौनो खालामदेरनायखौ लुबैदों बिजोंखौ थिसननायनि आगोल नंथाराबाबो बर' राव सोलोंनायनि मोनसे सोलोंनायनि खाबु होनांगौ होननानै जों खावलायदों। जों बुंदों बेयाथ' जोंनि आगोलावनो जोङो बुंनाय बायदि बर' थुनलाइ आफादाबो थांखि लाखानाय बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसाफोर खौसेथि बर' सुबुं आफाद जों रायज्लायबोबाय थाखानाय। दा बे खाबुखौ जोङो होनो थाखाय जोङो रायज्लायगोन आरो जोङो थाबैनो बेखौ मा मावनो हायो बेनि थाखाय राव सोलोंनायनि थाखाय बर' रावखौ सोलोंनायनि थाखाय जों खामानि मावो। बाथ्राया दा बे जोङो सरकारनि फारसे जोंनि खौसेथिखौ लाखिनानै जा नारसिननांगौ जोंनि दाबि माखासे आद्रा थानायखौ जाफुंहोनांगौनि बिबान थाबाय। ओंखायनो दिनैहाय बर' रावा जेराव आसामाव दुलाराय आसामाव बाहायजायाखै वायरास जोंनि बर' रावा भारत संबिजितजों गनायथि मोननाय मोनसे रावसै। ओंखायनो मालायाबो थांनानै थादों रावा गुबुननि रावखौबो जों हिंसा खालामा जोंखौबो हिंसा खालामनाङा जोंनि रावाबो दावगानांगौ। मानोना दिनै बुंनो थाङोबा नर्थ इस्टआव बुंनो थाङोबा बर'आनो ट्राइबेलनि गेजेराव नाम्बार 1 बा बांसिन सुबुं अनजिमा थानाय हारि। बे हारिनि रावा दिनै जि मोनसे मान मर्यादाखौ मोनबाय भारत संबिजितजों गनायथि मोनबाय बे रावा दुलाराय आसामाव बाहायजानांगौ जों बेखौ लुबैगोन आरो बे जोंनि दाबि थागोन खौसेथि बर' सुबुं आफादनि आरो जों हास्थायो बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिला बेखौ जोङो लुबैयो। आरो बेजों लोगोसे फोरोंगिरिफोरखौ थिसननायनि जि खाबु बा दिनैहाय सोरबा रिटायारमेन्ट जालांबाय सोरबा थैबाय बे जि मोनसे गोमालांनाय बा जि मोनसे साख्रि मोननांगौनि खाबुफोर बेखौ जोङो आसाम सरकारा जों लुबैनाय बायदि जोंनि आफादफ्रा लुबैनाय बायदि बर' हारिया लुबैनाय बायदि जुदि मावना होयो जाबाय बुंनाय जेबो गैया। नाथाय जोंनि नुनायाव एसे दुखुनांथाव बियो। ओंखायनो जोङो सोमावसारनायनि बाथ्राखौ दा एसे एनै बुंनोबो गोनां जादों। आरो गमामायैनो सुफुंना होनो नागिरथाराबा खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव बे मोनसे बिगरास मोनसे मुभमेन्टनि महरखौ लानो हागौ। मानोना दिनैहाय कार्बि आंलंनि मोनसे जि हाजारि ट्राइबेल गनायथि मोननायनि बर'फोरखौहाय बेबो जाफुङाखै बे गोजाम दाबि आरो बे गोजाम दाबियानो दिनैसिम जाफुङाखै। आरो फारसेथिंजाय दिनैहाय जोंनि राव थुनलाइनि जोंनि हारिमुनि जि बाथ्राफोर बुङो बेखौ सरकारा जेरैबायदि मावफुंना होनांगौ बिनि फारसेबो जोङो बारा गोसो होनाय नुवाखै। बेबो मोनसे दाबिहाय एनडिपि सारेन्डारनि आरो एक्सबिएलटिफोरनि जि मोनसे रिहेबिलिटेसन खामानि बेबो दिनैसिम जाफुङाखै। दा बेफोर गासै साख्रि बाख्रि मोननायखौनो बुं बा जोंनि रावनि बाहायनो मोननाय मोननि बाथ्राखौ बुं जोंनि सोलोंथाइ बाथ्राखौ बुं गासैबो माबाफोरखौ लानानै जोङो सोमावसारनायनि लामायाव हयथ' थांनांनो हागौ जुदि सरकारा जोंनि दाबि दावाफोरखौ खोनासंनानै सम थानायावनो सुफुंनानै होआब्ला बेखौ जोङो रोखा जयै रायलायहैनाय जायाखै। दा ओंखायनो आलादा आलादा थाङो रायलायहैयो बावहाय सरकाराबा मा बुजिनानै दङ बेबो साननो गोनां बाथ्रा। आरो हारसिं थांनायाव माबा मोनसे हारसिंनि सार्थनि थाखायसो फैदों बेबायदिबो हयथ' बुजिजादोंबो जानोबो हागौ। आरो हारसिं थांनानै मावनो थांनाय आरो जयै थांनानै मावनाय बावहाय फाराग थायो।
ओंखायनो आंनि खावलायनाया बे थागोन मानगोनां प्रमद बर' बिथांखौबो आरो दुलाराय बर' फरायसाफोरनि दैदेनगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांखौबो ओरैनो सिगनेटारि अर्गानाइजेसन हिसाबैबो आफादफ्रा थांनांगौ जयै थांनांगौ आरो जोङो सिगनेटरि जायफोर दंमोन दाखालि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव सिगनेटरि जायफोर जोङो दैदेनगिरिफोर जोङो मुंसाइ होदोंमोन सागान होदोंमोन बे मुंसाइ होगिरि सागान होगिरिफ्राबो ज' जानानै खेबसे थांनायखौ आं लुबैदों मा मोनसे डेभेलप जायो जाया बे जों नाजानांगोनथ' नाजानायाथ' गोरोन्थि नङा आरो आं सानो बयबो नाजालायनानै जुदि गमामायैनो रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थांखिखौ लानानै सरकारखौ नारसिनोबा बुङोबा लामाया निस्सय ओंखारगोन होननानै आं फोथायनाय दं।